हेलो गाइस मैं आंनि टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो नायलांदोलाय आङो भिडिअ खालायलायबाय मोनसे नायलांबाय था मोजां जोबजासे मोजां नुयोबा लाइक हरबानो जाबाय शेयार हरबानो जाबाय साबस्क्राइब खालायना होबानो जाबाय नै नायलां সন্মানীয় বিধায়ক জিৰণ বসুমতাৰী ডাঙৰীয়া আমাৰ মাজত আছে আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ সন্মানীয় CSD সুমন মহাপাত্ৰ ডাঙৰীয়া আমাৰ মাজত উপস্থিত আছে আমাৰ लोगोसेनो जोंनि आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौबो एसेयावनो दोनथ'बाय जादों बयखौबो खेबसेबाव गोबारै आखाइ खबनानै बे हाबाफारिखौहाय अनसायनो खावलायबाय जों मिजिंथियो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बयबो जोंनि बे हाबाफारियावहाय गोसो होथाबनानै बाहागो लागोन गोजोन्थों